खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। दिनै आं दङ नैबे चिरां जिल्ला सिंनि बिजनी महकुमानि बरलागाव हालामाव थेंफाख्रि फोथार, जेराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरारि जथुम्माया जागासिनो दङ। दा बे जथुम्माजों लोब्बा लानानै नैबे दिन्थिफुंसालियाव बर'नि दोरोङारि खान्थिजों संसार जाबोनाय गोदोनि नैबे खान्थिफोरखौ दिन्थिनो नाजानायखौ जों नुनो मोननाय जादों। दा बे बर'नि जिथु गोदो संसार जाबोनाय, जों मा रोखोमै संसार जायोमोन, बेनि सोमोन्दै नैबे दिन्थिफुंसालियाव जाय बर' न'खरखौ दिन्थिफुंनायनि बिबानाव दङ, बे बिबानगिरिफोरनि खुगानिफ्राय जोङो मिन्थिनानै लानो नाजागोन। फै जों बे बिबानगिरिया मा बुङो एसे मिन्थिनानै लानि। 65थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा, बे जथुम्माजों लोब्बा लानानै नैबे दिन्थिफुंसालियाव बर' न'खर गुबैयै नैबे दिन्थिनाय जादों। थारैनो गोदोनि आरो दानि बर' न'खरा गोबां फाराग दङ। बेहाय जों नुनो मोनबाय गोजाम आथालाव जों बर'फ्रा रायजो जानाय मा माखौ बेरखांहोनाय बा बेरखांहोदों, बेनि सायाव मा फोरमायगोन? खुलुमबाय गिबियावनो गासिबो निउस नायगिरि बिथांमोनसिम। बे समाव जोङो खोब खाफाल गोनां, बिजनीयाव जोंहा दिनै बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ दिनै खुंफैदों। बे खुंनायाव दिनै गोमालांनो थांनाय जोंनि बर'नि न'खरनि माखासे नेम निथि आसार निथिफोरखौ जों फोरमायनो सुजुग सुबिदाखौ मोन्दों। दा बे हिसाबै जोङो जोंनि बर' न'खराव जि मुवाफोरखौ नांगौ, आगजुफोरखौ नांगौ, बबे नेमखान्थिजों जोंहा सोलियो, बेखौ लानानै जोङो फोरमायथिदों। दा बुंनो थाङोब्ला जोंनि बर' न'खराव गुबैयै जोंहा गंब्रै न', जोंनो बेखौ नांगौ, बेखौ जोङो दिनै देखायदों। दा बेनो जोंनि गिबिसिन न'आनो जाहैबाय न'मा न' होननाय, दा बियो साहाजों थायो। दा बे साहाजों थानाय न'मा न'आ जोंहा 3 खथानि जायो। बे 3 खथानिखौ जों देखायदों। दा बेयो जाहैबाय जोंहा सोरगो मैदो फाथाल, बेखौ लानानै जोंहा बेखौ खथा 3 बानायनाय जायो आरो। ओमफ्राय बेयावनो जोंना बे न'खौहाय जोङो मोनसे गोथार न' होननानै जोङो बेखौ बाहायनाय जायो आरो। दा बिनिफ्राय आरो जोंना बेयावहाय 3 खथायाव इसिं आरो अखं खफ्रा होननाय जोंहा सोदोब दङ। जाय इसिं, बे इसिं होननाय जि न'आव जोंहा गोदो गोदायनि समाव जों इसोरफोरखौ, जाय इसिङाव थाग्रा इसोरफोर, बे इसोरफोरखौ जों दोननाय जायोमोन। बुंनो थाङोबा जों दिनैनि दिनावबो जों बेखौनो दोनो। संराजा, माइनाव, बेफोरबायदि जों माखासे इसोरफोरखौ इसिङाव दोननाय जायो। आरो बेजों लोगोसे जोंहा अगदाब थायो, जोंहा जायखौ जोङो गोदो गोदायनि समाव जों न'खराव संनानै खावनानै जानाय, बेखौ जों बे इसिङावनो बाहायनाय जायोमोन। जोंहा थामजार होननाय मोनसे बुस्थु दंमोन, ओंखाम संग्रा, बेयावहाय जोङो संनानै जों जायोमोन। दा बेखौ जों 7 दिन जेब्ला जाबाय अब्लासो जों सुनो बाहेरायाव बरननो मोननाय, बेफोरबायदि माखासे दङमोन। आरो जोंहा इसिङाव गाम्बारि खामफ्लायखौ जों गाजोल गैयैखौसो जों सोनो मोनोमोन। खानाय खेंफ्रुनानै ओंखाम संनो मोना, बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ जोङो दिनै बेरखांहोदों। आरो बेजों लोगोसे जि अखं, बे अखङा जाहैबाय जोंना डाइनिं हल होननानै दिनैनि दिनाव बुंनांगोन। मानो होनबा जों जानाय लोंनायखौ खालामनाय जायो। जि इसिङाव जोंहा संबाय, अखङाव जोंना जानाय लोंनाय, बे बेब'स्थाखौ जों खालामनाय जायोमोन। जि खफ्रा, बे खफ्रा न'आ जाहैबाय जोंना जाय गारजेन मानसि, बे गारजेन मानसिफ्रा बेयावहाय जोंना रेस्ट लानायनि जायगा लानाय जायोमोन आरोखि। बे आरो जोंनि नेमाव। ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा सानजाजों जोंहा न' गंसे थाबावो। बे न' गंसेया जाहैबाय जोंना बाख्रि हिसाबै जों दोनथुमग्रा, जिखि जाया बुस्थुखौनो जोङो दोनथुमनाय जायो। जा बाख्रियाव गुबैयै जों माइखौ गुबैयै दोननाय जायो, बे आरो। ओमफ्राय बिनिफ्राय जोंना जेसेबांखिनि जोंनि नांगौ संसार जानायाव आइजें आइलाफोर, बे आइजें आइलाफोरखौ जेखाइ, खबाइ, सिखा, रुवा बायदिसिना जोंनो जाथा नांगौ, बेफोरखौ दोनो। जों जि दानायफ्राव नांगौ आगजु जानायफोर, बेफोरखौ जों दोनो। आरो बिनिफ्राय जों माइज्लि, बिदिनो बबेबा जोलै, बेफोरखौ जोङो बाख्रियावनो माखासे बुस्थु बानायनानै दोननाय जायो आरोखि। आरो बिनिफ्राय जोंहा सोनाबजों न'सा न' होननाय मोनसे न' बानायनाय जायो। बे न'सा न'आ जाहैबाय जोंनि जि फिसा फिसौ, बे फिसा फिसौफोरखौ जोङो दोननो थाखाय न'सा न'खौ जोंहा बानायनाय जायो। जोंनि न'खरनि फेमिलि मेम्बारफोरनि फिसा फिसौफ्रा, जोंना हिनजाव फिसाफ्रा थानाय जायोमोन आरो बेजों लोगोसे जोंना गोदोनि दिनाव रुवाथि लानाय जायोमोन। बे रुवाथिफोरखौबो
हिन्जावसाफोरजोंनो जों दोनफानाय जायोमोन। आरो बेनिफ्राय जोंहा सौरा न' दं। दा बे सौरा न'आ जाहैबाय जोंहा खोलाजों जायो। दा बे खोलाजों जानाय लोगो लोगो जोङो बेवहाय दाहोना आरो जोंनि माखासे आलासि हौवा आलासिफोर फैनाय बेफोरखौ जोङो बेव दोननाय जायो आरोखि। बेबायदि जों बेखौहाय दिन्थिदों। आरो बेजों लोगोसे जोंहा बेयावहाय बर' हिसाबै गोदो गोदायनि जेब्लानिफ्राय मानसि हारिया गाननो जोमनो रोंदों बे समनिफ्रायनो बर' हारिया गावनो दानानै लुनानै गानबोदों जोमबोदों। थिग बेबायदिनो दिनैनि दिनावबो दङ जोंनि बर'फ्रा दानानै लुनानै गाननाय जोमनाय। दा बेखौ जोङो गोदो गोदायनिखौ इसानसालि बेखौ जों दिन्थिदों। बाव आगर एरनानै जों दिन्थिदों। इन्दि लुनानै इन्दिजों सि दादों बेबायदि आरो बेयावहाय जोंहा जि गुबैयै गोदो गोदाय बर'फ्रा जेबो धर्म गैयामोन। गुबैयै जोंहा बुंनो थाङोबा बोरलि बाथौ गोजायानोमोन। दा बे बोरलि बाथौ गोजायैब्लाबो नाथाय बबेबा समनिफ्राय माबा मोनसे खारनाव दिनै सोलाय सोल' जालांनानै गुबुन धर्मफ्राव थांला जोब्बाय। दा थेवब्लाबो दिनैनि बे बर' न'खराव जोङो बिजनि जिल्ला गुदि बाथौ आफाद जानानै जोङो बाव बोरलि खान्थिजों होग्रा जों गुदिखाय जों बोरलि खान्थिजों जों देखायदों। दा बे देखायनायाव जोंहा जि बाथौ थानसालि बे बाथौ थानसालिया जोंनि सिलाखौ खावब्रै राननानै जोंनि बे सानजानि जि खावसे बाहागो बे खावसे बाहागोआव जों बाथौखौ फसंनानै जों दिन्थिदों। गोदो गोदाय बर'फ्रा बेबायदिनो फसंनानै दोननाय जायोमोन। आरो बिनिफ्राय जोंहा जि जोंना बारिनि बिश्वहरि बर्मानि जों बेखौहाय जोंनि न'नि बाहेरा जायो। बाहेरायाव जोंहा दोननाय जायो जि बारियाव। दा बेखौ जोङो जोंनि न'नि बाहेरायाव दोननाय जादों आरो जों बेखौ दिन्थिदों। आरो बेजों लोगोसे जोंहा साहाजों जोंना बर'फोरना बारि थायो जाहैदों। दा बे बारि थानायखाय जोंहा बर'फ्रा गय बागान बायदिसिना बागान खालामग्राखाय जोङो साहाथिं गय बागान जोंहा देखायनाय जादों बाव। आरो बेजों लोगोसे जोंहा गोबां जोंनि हाबनाय दिनैनि दिनाव जोंनि हाबनायफ्रा एसे बेले बेजे जाबाय लामाफ्रा। दा जोंना खोला सोनाब खनाजों जों बानायदों। खोला सोनाब खनाजों नङाबा सानजा खोला खनाजों जोंहा हाबनाय बेफोरबायदि जानांगौ। दा जों बेखौहाय सोनाब खोला खनाजों जों हाबनाय बेखौ जों देखायदों बर' न'खर हिसाबै। आरो बेजों लोगोसे जोंहा बर'फ्रा गोदो गोदाय आबाद मावनानै जाबोग्रा हारि। दा बे हिसाबै जोंहा मोसौ हालुवाखौ जोंनो नांथारगौ। बे हिसाबै जोंनो गलिखौबो नांगौ। बेखायनो जों गलिखौबो जों बाव देखायदों। आरो मोसौनि जि हालौनायफ्राव जाहाथे जेबो सिथिं सिथा जाया मुखा मारिनानै जों हालौनाय जायोमोन बेखौबो जों दिन्थिदों। आरो बाव जों मै होनाय जायो, नांगोल एवनाय जायो, बेफोरखौबो जों बाव दिन्थिदों। आरो जोंहा जि माइ आबादखौ जों बर'फ्रा बांसिनै साबसिनै मावो। बे मावनाय हिसाबै जोंहा गोदो गोदाय माइहुं हुंनाय थायोमोन आरोखि। जायनाव माइहुङा गिदिर बेखौ माहाजोन होननानै बुंलायनाय बेफोरबायदि गोबां खोथा दंमोन आरो। दा हिनजाव नायनो फैयोब्ला माइहुं गिदिरब्ला एबा गलिनि जि गोबोरखि बेखौ लामायाव गारनाय नुयोबा लोखि जायो होनलायनानै हिनजावफोरखौ नायहैनायाव फोथायनाय दङ आरो बेबायदि। आरो हौवानि न'खरखौ नायहैयोब्लाबो माइहुङा जुदि गिदिरब्ला बिनि न'खराव माहाजोन माइ दं बाख्रि दं बेफोरबायदि सानलायनानै जोंनि बर' न'खराव हाबा दानलायनाया थाबैनो जायोमोन आरोखि बेबायदि आरो। दा जों बेफोरखौ गासैबो दिनैनि दिनाव बेरखांहोनो जों नाजादों। जाहाथे जोंनि गोमालांनो नागिरनाय बेखौ जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनो जोङो माखासे मेसेजफोरखौ जों होनो हायो बेखौ जों सेस्था खालामदों आरो। रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय नैबे 65थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिन्थिफुंसालियाव जिहेथु बर'नि न'खर बे बर'नि न'खरखौ दिन्थिफुंदों। बेनि सोमोन्दै नैबेहाय जाय बिबानाव दङ बिथाङा रोखायै फोरमायना होबाय। थारैनो जोङो दिनैनि गोदान जोलैनो मिथिहोनांगौ गोनांथि दं होननानै आंबो बुंनो सानगोन। आं केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन। नैबे बाथौसालिखौ दिन्थिनाय जादों। बे बोरलि बाथौनि खान्थिजों बेखौ दिन्थिनाय जादों। बेबायदिनो जिथु बाख्रि न' बे बाख्रि न'आव गोनांथि जानाय माखासे आगजुफोरखौहाय बा आइजें आइलाफोरखौहाय दोनथुमनाय जायो, गोनां समाव बाहायो। दा बेखौ आङो समनि रादाब नायगिरि नोंथांमोननो फारियै दिन्थिलांनो नाजागोन।